जायोबाथाय बेनिफ्रायनो साफाय हरनो हागोन रायजोफोरा दा दसे सम मोनो खिन्थु गाखोफैनाया बन्द'। मा रावजों साबायखर बावबावनांगौ जाखो आङो नोंथांमोननो आं बारा एसेबां मोसानो रोङा अब्लाबो जे नोंथांमोना आंखौ एसेबां अननाय होदों बेनि थाखाय साबायखर। जानांगौ आङो थांनाय जोनोमाव माबा मोनसे मोजां खामानि मावदोंमोन बेनि थाखायनो नोंथांमोननि सानख'नो हायै अननायखौ मोननो हादों। जाय बिथांमोना आंनो बान्था बावबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। थ' दहायनो फैनाय जोङो बिथांमोना आंखौ मोसानो होआखैमोन दा मोसानो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय। आरो मानि थाखाय बांसिन गोजोननाय मोनदों होनोब्ला मोसानाया मोनसे एक्सारसाइज बायदि नङा होमबा थ' मोदोमाबो एसे खमायगोन नायनो समायनासिनबो जागोन बेखायनो आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोननि गोसोखौबो आङो एसेबाबो आउट अफ 10 1% बाबो आं नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हागोनखौ आं मिजिं थिदों। गोजोन होनो हादों ना? साबायखर बेबायदिनो अनबाय था जेब्लायबो बुरिबाय होननानै अननाया खम दा खालाम दे। थ' आसा खालामो इयुनावबो बिब्दिनो नोंथांमोननि जायगायावहाय नबदिहिरा बे ओनसोलाव बे जायगायाव फिन खेबसेबाव बा सानख'नो हायै फैनो मोनगोनखौ आङो आसा खालामबाय। नोंथांमोना बयबो अननाय होबानो जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबाय। उदालगुरिनि नालाय ओंखायनो रायलायनो एसे बेलेग जायो आरो खालामदोंना साबायखर बयनिसिमबो दे। थ' नोंथांमोना जोब्बाय दासान दानो थांथ'नो नाङा दिनैनि गोथार दिनखौहाय गाजा गोमजायै आरोबाव जोंनि खनगिरि बिथांमोनबो दंबावो मेंनानै माथोआनो जालायलांला। नोंथांमोना बयबो मोसानांगौ दानो थांथ'नो नाङा दे। साबायखर। Buha o. Nơi, bè cái gì?